Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channel आव बरायबावबाय लोगोफोर जोंहा दिनै बिहावनाव थांनो नागिरदों आंनि बिहाव बिखुनजोनाव बिनि आनलनि बिबै बिबौनाव मामि आंजों थांगोन ओमफ्राय नोंथांमोननो जोंनि बिहाव बिखुनजोखौ एसे देखायनोसै नोंथांमोनाथ' जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय जों दा गारि नेगासिनो नै गारिखौनो मोनाखै र'डआव दङ जोङो गारि नेनाया बिदि जाबाय गारिखौनो नेनो हाला हनै हाबाब बिबौआ लेंहरथारबाय फिसौखौ नायनो लुबैथारबायनो मालाय ना आनल फिसौखौ नायनो लुबैबायनो बाबा नोंखौ ना नोंखौ आबौआ नायनो लुबैबायनो सुना आयौ आबौआ नायनो लुबैबायनो नोङो खावलायबाय जारामरामखौ बिबौनो देखायनांनाया इयो गोजा फिसालाय नेगासिनो गारि दाबो मोना स्कुटिजोंबो थांनो हाया थ' गोजान कासकट्रायाव स्कुटिजों थांनो हाया चेकिं जासावदों गिलु बालु आंहा लाइसेन्स गैया थांनो हाथारा फैयानि मानसि फैया जों माला गारि मोनगोन आयु थाङानो थांला आबौनाव मा जागोन नों दोदो जागोन नों जायानो जेबो जाया आयु मा जाखोसै बिबै बिबौनाव थांनो नागिरदों गारि नेबाबो मोना कासकट्रा गारि मोनला बाबा जोंहा थांला नामा थांफिनसै ना खावलायानोथ' मानो बिदि जाखो खावलाया बाबा आबै आबौमोनाव थांनोनो आनला कासकट्रा मोनफैबाय जों लोगोफोर बाबुआ उन्दुलांबायसो जि गोसो होदों उन्दुनाया फुंनिफ्रायनो उन्दुखायाखैमोन ओमफ्राय जोंनि गोनो गोथो फैनो ना फैया बिदि जाबाय थाबायना बाबायाथ' लेंहरदों ओमफ्राय गाज्रि मोनगोन बाबाया सानबाय जोङो ओमफ्राय बेखौ हाखु दाखु उन्दुयैखौनो फिसाखौ आद्रि लाबोबाय स' नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना आंथ' एक्साइटेड जानानै दं गथ'फोरजों नुयिया फिसा बिखुनजोखौ स' नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नैबे बाजारजों हाबलांनांगौ बिसिना बाजारजों हाबलांनांगौ मोनफैबायनो लोगोफोर बेनो जोंना बिहाव बिखुनजोनि न'आ दा नुसिगोन नोंथांमोना नै लोगोफोर जोंहा सफैबाय नै बेलाय बिहावा जोंना दे खुलुमबाय होनहरदो बाबा खुलुमबाय आयु गाहासो नायनोनो गाहासो नायनोनो मा लाबोदों आबौनो जेबो लाबोआखै दा गेलेदो नै आब' दङ नै आब'जों गेलेदो देदे फैद' बिब'आ फैद' आयै बिब'आ फैयासै क्रिम लामाखै नोङो एसे रानखांबायना फुननानै हो एसे उन्दुनानै दासो माबानायखाय बुङाखै बायबायसो होनखाबावबाय थादो आबौजों माबा जायो थां आबौजों थां आयै थाङानो दे माबा दे फैद' बिब'आ फैद' नैबे गथ'आ लोगोफोर आंनि बिजावजालि गेदेरसिननि फिसाजो आरो बिबौजों मालाय गोमोनथार जोंनाथ' गोबावजों थांनाय ना बांद्राय गोमोन जायाखै आरो बिबौजों बिब' जायोना आब'आ हनै आब'आ बेहा जानाय लोंनायखौसो बेहा गाइखेर लोंसैनो बाबा गाइखेर लोंसै नैबेखौ मोनलोङा दे फ्रुटिखौसो नायगासिनो मेगना मानसि गिदिरनि लोंनायखौसो लोंनो लुबैजोबो नैबेनो लोगोफोर जोंनि आइ बिखुनजोआ बेनो
नैबे सासेया आंनि बिजावजालि दुइसिन जागोन आरो जाथ'वाखै हाबाया बावला बिसिनाबो आलासि जानो थाफैदों आरो लोगोफोर बिजावजालिया जोंना साथाम लोगोफोर सासेया दस्रा जायगायाव दंहैयो सासेखौ दा नोंथांमोना नुगोन आं देखायगोन दाहाय ओमफ्राय नैबे सासेया दुइसिननि जानो गोनां आरो आंनि हासबेन्डनि फंबायनि बावला बिसिनाबो हाबाया नाहरदो बाल एसे नैबे आंनि आइ नुहुरबावाखैदां जोगोनारसो देखायगासिनो हरलाय ओइ जोगोनार फिथाइया आं नुफेराखैमोन दिनैसो नुफेरदों आङो गोथाव जागोन बायदिथार ना जाफेरखायाखै दा नोंस्राबो हायै जायाखै माबायदि नायलाय नै मामि नैबे जोंनिहाय खुलुमबाय नुदो खुलुमबाय नैबेबो जोंनि आफायानो जाहैबाय ना आफा आंहा दहाय सनमान लानो रोंबावाखैसो आं दहाय सिनायाखैमोन ना नों खोन्थानानैसो औ दे आंहा दहाय नै दहाय आं सिनायाखै दे दासो सिनायनानैसो नोंसोरखौ नुजोबसिगोन इउटुबाव देखायजोबथारबाय आङो बेरायदो दे बाबा बेरायदो मा जाखोसै बिलाय दै गैलाथ' बाबा दै गैलाथ' ना नै आब'सो दा नोंहा आब'सो जायो आब'सो जायो आव होनदो मामि आहालै आब'खौसो लाबाय नोंखौ नांला जाव आनला जे जाव आनला गाज्रि आनलखौ नांला आंनो आहा आब'खौ लाबो आहा लाबाय नोंनि आब'खौ नों मा जादों आखाइखौ जायो हामा आखाइखौ जानो हामा ओइ बाबा नोंखौ लाला दे आङो ओइ आंहा आब'खौसो लाबाय नाहरनाया आं आब'खौसो लानोसै नोंखौ लांला दे दै गैयिखौ ओमफ्राय मा लोंबाय थाखो बाबा बिहावनि न'खौ एसे नायदो लोगोफोर बिहावनि न'खौ ओरैनो एसे देखायना होनोसां नैबे बाबानि बाइक बोराय ना बाबा नोंनि बाइक बोराय फै थांनो ए नालेंखर आथिंसो एसे नैबे न' लुफ्रामनाय नुदोंना लोगोफोर बे सासे बिजावजालिनि आरो जाय न'आव गैया आं देखायनो हाला बिसोर गैया आरो लोगोफोर न'आ दस्रा जायगायावसो दंहैयो खोनादों आं लाब्राया फुल बानायनानै दोनदों बेखौथ' लाब्रासो दोनखादों बे मा जादों नोङो खुगाया फुगाना फैदोंमोन मोदै गजोबलायबाय गिलिर मोजां बाबा नों मा जादों आयै हनै आलौबाय मानो दौआ मन'बाय गाहा ओमफ्राय मन'यो बियो बिदिनो आयै हाबाय हनै जाफेरा बिदिखौ होफेरा ना आयै बाबा थेरे मेरे जाया आब'आ दौदों आब'आ होदों आब'आ नों होदों थेरे मेलेखौ
दैया जोब्बायना Anda दै लायदो दै लायना फै एसे Anda आगैनि दै लायना फैदो बामजादो दे बाबा बामजादो हिनजाव गोदान जागोन जों बामजादो मादै गोदानसोथ' मादै गोदान बामजादो दे आइदि ब्लां ब्लां मोजां मोनथारदोंना ना ब्लां ब्लां मोजां मोनथारदोंना जा ओंखाम मादै गोदान बामजानोसै ओइ बेखौ जादों बाबा दे हमदो दे Kenalai. Kenalai. Wah. Ekor mulai kawan. Ekor mulai kawan. Ya, bukan dia turku. Manjul. Tanglai bobai. Bela Anula. Bela Anula. Bela baba. Bela Anul. Naiknya berapa? Mobil lain dan ibu share kelai. Diri mana lah kasih dah. Oh. Brina. Sehingga beku barang Brina itu lah. Mau nanti se. Brina nih, Brina sih. Beku nama sih mama ini. Brai maba Brina thon nustu zathar ne. Wih jen. Mana bibuno humun sih nih, mana bibuno humun sih. Dia humur. Biar. Saya apa bawa lah nih? Bisni maba ni sumare maba mana. Nih baiku. Tinde awin nana sih. Agak mana lah? Tinde. Baiku sekarang bismuna Mana sih mana. tinde? Bosai kau mana matai. Bosai kau ni. Bibuni. Sebelum apa baiku, bismani na. Bosai kau apa? Saya maba tak kenal. Napai. Tomato bakar. Ayo chutney buji size nubai. Mabakau chutney sendiri lambai salad buji size nukabai. Ini sih ramu siapa lah? Kamu siapa kan? Hah? Kami yang kuni bawa saya hasil jaga baik. Kamu jangan sih. Nah, mobil dah tuh deh apa? Anwar. नैबे लोगोफोर जोंनि बाबुनि बिमायं बिजावजालि सासेनि हासबेन्ड आरो देरसिननि बेहा ओमफ्राय बे फिसाजो आरो बेनि बिमाखौबो दा देखायगोन आङो बिजावजालिखौबो आंहा आब' जायो आरो दा नुसिगोन नोंथांमोना जोंहा ओंखाम जानो जिरायबाय नै लोगोफोर नैबेनो लोगोफोर बेनो जाहैबाय बिजावजालि देरसिन ओमफ्राय ओंखाम जादों जोंहा ओंखाम जाखांनानै बैख्रि जाबाय आं लोगोफोर बैख्रि गय जाया नालाय आङो बाबामोनाथ' आयो जौ लोंनानैसो ओंखाम जाखायो थैखागोनसो नोंथांमोनहा साननो हागौ जे बिहाव बिखुनजोनाव जेनेबा बोरै आलासि जाहैदों बिहाव बिखुनजोनाव थाया नामा बेफोरबायदि कुइसन नोंथांमोना कुइसन खालामगोन आं मिथिखागौ बेखायनो आङो नोंथांमोनसिम सिगांग्रो खोन्थाग्रोखायो जे जोंना मामि बाबाया गोरजिया लाखिखादों आरो ओमफ्राय ओंखायनो हाबानि सिगांनो बे खोथाया रायलायनाय जाखादों ओंखायनो जोङो न'आवनो थायो आरो बिमा बिफानि न'आव ओमफ्राय दा बेखायनो जों बिहाव बिखुनजोनाव आलासि जाफैबाय आरो लेंहरबाय थायो फिसौखौ नायनो लुबैयो गोबावजों खनसे नुनो लुबैयो नालाय ओंखायनो जों फैबाय आरो बाबा ओरै फैलाय ओमफ्राय बिबोनांनि रुम बियो दाफै बिथिं दाफैसै आयौ जोंखौ फट' खेबनोनो
बिहाव जानाय सासेबावा बिहामजो साथामखौ फट' खेबनो होननानै बुंबाय आरो साथाम सासे जागोन सासेयाथ' गैया नालाय साब्रैमोन जों साथामखौ फट' खेबनो होननानै जिरायबाय आरो थांनो ओंखारबाय नै लोगोफोर जोंहा खेबनांगौ देनां बेजों फैसा खामायनांगौ माबा मास मोनब्रैल' जादोंना आङो गस्लाखौनो जेबो लाबासै माबा थाबाय थानो सब समायलाय एखमबा बिदिनो जाबायना सोजोबखाबाय थांनायनि बिदाय लाबाय लोगोफोर गोबाव गोबावजोंसो नुनाय जायो एखमबा एखमबासो थांनाय जायो आरो जोंहाबो ओमफ्राय बे नङा जे लोगोफोर साननो नाङा बिस्रा बोरै हिन्दु जोंहा बोरै खृष्टान आरो जों मिलायलायो जोंहा जेबो नङा बिस्राबो जोंहाजों मिलायो जोंहाबो बिसोरजों मिलायो जालायलायो जेबो नङा जोंना जास्ट बेल' आरो आंहा बिमा बिफानि न'आव थायो बिमा बिफायानो लाखिनाय हिसाबै ओमफ्राय आंनि हासबेन्डआल' खृष्टियान आरो लोगोफोर आंनि हासबेन्डआ जों हाबा जायैनि सिगांनो रिलेसनशिपाव थानायनि आगोलनो बेसेबांबा गोबावनिफ्रायनो 8 years 7 yearsसो सिगांनो हारसिंनो गावनो खृष्टियानखा आरो लोगोफोर ओमफ्राय मिलायदों आरो आंबो खृष्टान जाबाय गावबो खृष्टान जाबाय नालाय जोङो सानैबो खृष्टियानिनो हाबा जाबाय आरो लोगोफोर फैनो होनबाय थाखादोंमोन नङा बै सानसे लेंहरदोंमोन नालाय आं सानबाय थाखादों जामाइजों लेंहर जासिगोन नामा नायलायथोंसै एसे नुलायलायाखैबो होननानै थादो दे नोंस्राबो थांदो नोंस्रा मालाय माबा दङ बारनग्रा दोनलांदो होमबा जोंखौ हो औ जा थांसै न माबा खुख्लाबबाय माबा हासिबजों बुबाय बिजौखौनो दे बाबा थादो स' लोगोफोर जोंहा न' फारसे थांनो ओंखारबाय स' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बिहाव बिखुनजोखौबो एसे देखायबाय आं नोंथांमोननो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालां नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय